बिना गयारि आरो मन्टु बर'मोना जबरजस्ति बिथांमोनखौ UPPL दोलोआव लाबोदों होननानै, नाथाय बियो नंखाय बाथ्रा। आङो रायजो राजा आइ आफानिसिम मिथिहोयो जे बिथांमोनहा जोंखौ लेंहरनायखायसो जोङो थांनानै बिथांमोनखौ जयनिं खालामहैदोंमोन। जानो गोसो गैयै मानसिखौ गोदोनायाव सेरनानै जाहोबाबो बे जानो हाखाया। बोरै हागोन बोरै हाया BPF आ जोंखौ खैसाराव खोख्लैनो हायो नामा, नैबेखौ लानानै रायजो राजा आइ आफानिसिम जाहाथे जोंखौहाय गाज्रि दागो फोनांनो हायो नैबेखौसो नायगासिनो दङ। दिनै आं बे कख्लाबारि ओनसोलाव दंफैयो, दे दाखालिनिफ्रायनो दंफैयो आङो। जोंहा बाइ इलेकसन जानो थांगासिनो दङ फैगौ 8 थारिखआव। नैबे बाइ इलेकसनावनो जोंनि UPPL दोलोखौ मोजां मोननानै जे मैयासो थांनाय मैयानि दिनाव ओइ रान्दुनिपारा गामियाव प्रनिता बिथां प्रनिता बसुमतारी बिथाङा माने जोंखौ जे बिथाङा सासे बा BPF दोलोनि मावथि सोद्रोमामोन। बिथाङा जोंखौ बारे बारे खावलायहरदों जे जोङो BPF दोलोनिफ्राय नोंथांमोननि UPPL दोलोआव जयनिं जानोसै, अन्नानै जोंखौ एक्सेप्ट खालामदो होननानै बिथाङा खावलायहरदों। बे खावलायहरनायावनो जोंनि मानगोनां बिजाथि जोंनि UPPL जों थिसनजानाय बिजाथि मन्टु बर' बिथाङा लोगोसे आंबो थांदों। थांनानै बिथांमोनखौ जोङो जों जबरजस्तबो खालामाखै, गावसोरनो लेंहरदों, गावसोर लेंहरनायखायसो जोंबो थांदों। बेयाव 6 जन माबा जादों, जयनिं जादों। बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै जोंखौ लेंहरनायसो। दिनैनि दिनाव आरो जोङो दिनै नैबे दहायसो आं एसे फुङाव नुनो मोनदों जे निउसाव ओंखारदों जे बिना गयारि आरो मन्टु बर'मोना जबरजस्ति बिथांमोनखौ UPPL दोलोआव लाबोदों होननानै, नाथाय बियो नंखाय बाथ्रा। आङो रायजो राजा आइ आफानिसिम मिथिहोयो जे बिथांमोनहा जोंखौ लेंहरनायखायसो जोङो थांनानै बिथांमोनखौ जयनिं खालामहैदोंमोन। जाय माने जोङो ओरैनो बे जानो गोसो गैयै मानसिखौ गोदोनायाव सेरनानै जाहोबाबो बे जानो हाखाया। ओंखायनो आं बुंनो नागिरदों, बिथाङा जुदि बिथांमोना जोंनि UPPL दोलोआव जोंखौ बुरखायनानै लांदों मादों होननानै बिथांमोनहा फानबायदों जे दिनै मानि थाखाय जोंखौ बिदि माने फानखो दा मिथिनो मोना, बा बिथांमोना राजनिथिकनि खैसाराव गोलैदोंबो जानो हानाय, बा बिथांमोनखौ जबरजस्ति खालामनानै बुंहोदोंबो जानो हानाय। दा जोङो मैया जों फोथायनानै बिथांमोननिफ्राय जोङो बाइकबो लाहोआखै बा निउस पेपारावबो होआखै। जों जास्ट जोंखौ मोजां मोननानै दिनै जोंनि मानगोनां BTR नि चिफ प्रमद बर' बिथांनि मावनाय बिथांनि दैदेननायखौ मोजां मोननानैसो बिथांमोना जोंनि UPPL दोलोआव हाबनो होननानै गावसोरनो गोसो जानानै हाबफैदों। दा जोंबो एक्सेप्ट खालामदोंमोन। दा बेयाव हथात हरसेयाव मा जादों, उल्थायै बिथांमोना जोंखौ फान्दायनानै दिनै निउसाव बरनदों। नाथाय बियो एकदम नंखाय बाथ्रा। जों माब्लाबाबो बिथांमोनखौ बुरखायाखै आरो बिथांमोनहा मा प्रमान दं जोंखौ जे बुरखायनानै लांदों मादों, जा जोंथ' बिसोरखौ फन हरनानैबो लेंहराखै। बिथांमोना खिन्थानो हागोन नामा जे मबाइलाव रेकर्ड टेकर्ड खालामनानै लानाय दं नामा बिथांमोना, जे जों बिथांमोनखौ फैथारदो जोंनियाव होननानै जों बिथांमोनखौ बुरखायदोंमोन नामा, माबा खिन्थानो हागोन नामा बिथांमोना? दा बेखायनो आं बुंनो नागिरदों जे बोरै हागोन बोरै हाया BPF आ जोंखौ खैसाराव खोख्लैनो हायो नामा, नैबेखौ लानानै रायजो राजा आइ आफानिसिम जाहाथे जोंखौहाय गाज्रि दागो फोनांनो हायो नैबेखौसो नायगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा गामि गामि हाबनानै कख्लाबारि समस्थिखौ जोङो देरहानायनि उनाव सरकार दानो हागोन होननानै गामिनि रायजोनि सायाव फोरमायदों, मा फोरमायगोन? जोङो माने रायजो राजा आइ आफा इसिबां जाम्बा जाम्बि नंला गोदोनि बायदि। सरकार दानोब्ला साबैसे मानसि नांगौ? जोंहा 40था समस्थियाव 21 जन मानसि मोनोबासो जोङो सरकारखौ दानो हायो। बेबायदिनो जोंहा दिनै BJP आरो UPPL GSP लोगो नांनानै जोङो दिनै सरकारखौ दादों। दा जोंहा गोबां 28 जन दङ, बेयाव जोङो जथेस्थ' जोंहा मजबुत मोनसे सरकारखा BTR आव। दा बिथांमोनहा 11 जन 12 जन माबाखौ लानानै MCLA खौ लानानै माबोरै सरकार दानो हायो? दा जोंहा ओंखायनो। जोंना EM आ होनदोंना, रनजित बसुमतारी बिथाङा होनदों, जेरै जोंनि बर' रावाव बाथ्रायाव गैया होमबा, अनला खारियाव आगान थाया होननाया, नैबे बाथ्रायानो आरोखि। दा बेबायदि जादों। बिथाङा जे बुंबाय थादों सरखार दागोन, कख्लाबारि नैबे माबा जोबनाय लोगो लोगोनो सरखार, सोरखौ लानानै सरखार दागोन? दे माने रायनाया रायखागोन जोंखौ, बुंनाया बुंखागोन, बायदिसिना माने मैदेर थाबायबा सैमाया सोंखायो जाहैदों। दा बेखौ जों जेबो खर' साया, जिहेथु जोंना सरकारा मन्थु देरहाबाबो देरहायाबाबो जोंनि सरखार थाखागोनखा, आरो देरहागोनाथ' 100%खा। जोङो गोबां, आं मैया दाख्लैनिफ्रायनो फैनानै मोनथिनो मोन्दों, रायजो राजा आइ आफाया थांनाय MLA आव बेसेबांमोन बेनि बांसिनसो जोंजों फैगासिनो दङ। मानो होनबा जोंजों दिनै GSP दङ, BJP दङ, बिथांमोननि भटनि बिबाङाबो जोंजोंनो दाजाबफैबाय। सिगाङावथ' जों UPPL गोजायैनो देरहाखानायखा, UPPL गोजायैनो नैबे कख्लाबारिया जोंनिखामोन, नाथाय जोंजों गोबां भटआ प्लास जाफैदों। दा बेयाव जोंहा गिनांगौ गैया। बिथांमोनहा जोंखौ जेसेबांखि फानदायनो नागिरा, जों बेयाव एकदम थरथिंसेबो जोंहा गिनाय गैया। आं बेखिनिखौ रायजो राजा आइ आफानो आइजो गांखंनि आफादगिरि हिसाबै दाथि बाबै बुङो। आरो UPPLखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफाया एकदम माने ओरैबायदि गोरा जानानै था जे माब्लाबाबो जोङो जोंनि सरकारा बाया, बे 5 बोसोरखौ जोंखौ लरेदबो सोमावनो हाया, बे एकदम खाथां। आं बेखिनिखौ फोरमायो रायजो राजा आइ आफानिसिम। रायजोफोरनिसिम मा खावलायनो सानदों? रायजो राजा आइ आफानिसिम आं बेखौनो खावलायनो सानदों जे कख्लाबारि ओनसोल हिसाबै आङो कख्लाबारिनि रायजो राजा आइ आफाखौ आं खावलायो जे नोंथांमोननि ओनसोलनिनो सासे अनजालु फिसा फंबाय हिसाबै नैबे मन्थु बर'खौ जाहाथे बयबो अन्नानै थांनाय बाराव BTC इलेक्सनाव जेरै जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जेरैबायदि भट होनानै देरहाहोदोंमोन, थिग बिदिनो रायजो राजा आइ आफाया मन्थु बर'नोबो बिदिनो भट होनानै देरहाहोगोन, आं बेखौ मिजिंथिबाय आरो रायजो राजा आइ आफानिसिमबो खावलायबाय।